बेयाव जोंहा सानै व्यक्ति मुङा जाहैबाय रबिराम नार्जारी सार बिपिएफ दोलोनिफ्राय आरो राजु कुमार नार्जारी सार सानैनाबो नार्जारी इउपिपिएल दोलोनिफ्राय राजु कुमार नार्जारी दा बिथां सानैया बेकग्राउन्डआथ' एखेफ्रामानो फ्राय माने बिथांमोनहा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनबोनाय साफ्रामबो मिथिखायो बिथांमोनहा मान होजाथाव सन्मान होजाथाव व्यक्ति सानैबो दा जोंहा सोरबा सासेखौ बखिनाय सोरबा सासेखौ बाख्नायनाय बेबायदि खोथा नङा जोंहा दैदेनगिरिफोरखौ बा जोंनि देरसिन लावसिनफोरखौ बखिनायनि जोंखौ मोनथाय होआखै जोंखौ बखिनायनि गेदेर गोलावफ्रा जोंखौ फोरोंबोआखै बखिनांगौ दैदेनगिरिफोरखौ गाज्रि होननानै रायनांगौ होननानै जोंखौ जोंनि देरसिन लावसिनफोरा जोंखौ फोरोंबोआखै जों उन्दैनिफ्राय बेबायदिखौ मोनबोआखै दा बे हिसाबै दिनै नाथाय इलेक्शन जानो थांगासिनो दं इलेक्शननि बे मोनसे दावहा जोंनि दतमा कन्स्टिटुएन्सियाव जानो थांगासिनो दं बेयावनो जाहैबाय जोंहा मोननो हादों इउपिपिएल दोलोनिफ्राय राजु कुमार नार्जारी सार आरो बिपिएफ दोलोनिफ्राय रबिराम नार्जारी सार दा आंनि बुंनो लानाया जाहैबाय जोंहा राजु कुमार नार्जारी इउपिपिएल दोलोनि बिथाङा सासे बिराद गोरों व्यक्ति बिथाङा मुम्बाइनि टाटा इन्स्टिट्युटनिफ्राय ससियेल साइन्सआव ग्रेजुवेट खालामनानै फैदों आरो बिथाङा समाज सिबिनायाव दिनै नांथाबनानै दंबोयोमोन एबसुनिफ्राय लानानै गावनि एनजिअ नेरसोन एनजिअखौ दिनै सालायबोदों रिमोट एरियाफ्राव माखासे हेल्प खालामनाय बिथाङा गोदोनिफ्रायनो मावबोगासिनो दङ आरो बिथाङा खुब साक्सेसै बे नेरसोन एनजिअखौ दैदेननो हादों होननानै जों खोनानो मोनदों बिथाङा समाज सिबिनायाव माने उन्दैनिफ्रायनो जुरित्र गोनां होननानै बुंबाबो जोङो गोरोन्थि बुंनाय जाया आरो नट डाउट रबिराम साराबो दिनै एबसुखौ दैदेनबोनाय मानसि आन्दलनजों जरित्र थाबोनाय मानसि दा बिथांखौबो जोंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया बाथ्राया बेसो रबिराम सारा दिनै अलरेडि सासे इएम का जोंनि बिटिसि हालामाव बिथाङा 40टा समष्टिखौ दतमा मा होनो जोंनि बिटिसि हालामनि बा बिटिआर हालामनि 40टा समष्टिखौ बिथाङा नायखानांगौ मोनसे दायित्व बिराद गिदिर बिबान मोनखाबाय बिथाङा दायित्व गोनांखा दा बे हिसाबै जोङो आरो बेनो गुबुन मोनसे एमएलए बिबानखौ जोङो होबावबा बे जोंनि मोनसे गोरोन्थि बायदि होननानै आङो बुंनो थांगोन मानो होननानै बुङोबा रबिराम सारा मोननै बिबान सालायनायाव खुब हेडेक जागोन सालायनायाव हाखवा जागोन दा बेनि थाखायनो जोङो राजु कुमार नार्जारीखौ जोङो नैबे कन्स्टिट्युएन्सिनिफ्राय 2 नम्बर दतमानिफ्राय जोङो देरहाहरनो हायोबा जोंहा जोंनि दतमा कन्स्टिट्युएन्सि हिसाबै जोंहा बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट मोननो हागोन जोंनि दतमा हालामाव रायजो जानाय दतमा एलएसिनि आन्डाराव रायजो जानाय रायजो राजा बिथांमोना मोनसे एचिभमेन्टखौ जों मोननो हाबावगोन सासे एमएलए मोनबावनो हागोन आरो गुबुन दा एग्जाम्पल हिसाबै आं बुंनो थांसै बेखौ डाइरेक्टलि माने बुजायनोबो एसे माबा नालाय जायखिजाया आं एग्जाम्पल हिसाबै बुंसै सासे मास्टार एलपि स्कुलखौनो लादे सासे मास्टारा 1 निफ्राय 4 सिम माबोरै गासिबो साबजेक्ट इंलिश मेथ्स बड' बेफोरखौ मारै सासे मास्टारा कभार खालामजोबनो हानाय एबा ट्राबल जायो हेडेक जायो गथ'फोरखौ फोरोंनायाव बिथाङा गोबां माने प्रब्लेमफोरखौ फेस खालामनो गोनां जायो थिग बेबायदिनो जोङो सासेल' व्यक्तिया 2-3 बिबान लानानै सालायोब्ला माने हाखवा टाइम सम होनो हाखवा जायो आरो दा बे हिसाबै जोङो दिनै दतमानि रायजो राजाफ्रा सानसुमै रायजो राजाफ्रा मोनसे साननांगौ जोङो रबिराम नार्जारीखौ बाद होनानै दिनै जोङो राजु कुमार नार्जारीखौ नैबे सर्तआव राजु कुमार सारखौ एमएलए हिसाबै दैथायहरोबा जोङो बिराद मोजां मोनसे
पजिशनखौ जों मोननो हागोन आरोना। दा राजु कुमार नार्जारि सारा जुदि देरहालाङोब्ला माने जोङो मिनिस्टार मोननायनिबो चान्स दङ आरो दतमा हिसाबै मिनिस्टार मोननायनि चान्स दङ। मिनिस्टार मोनगोन ओरै राजु कुमार नार्जारि सारा जोंना आसाम केबिनेटनि मोनसे मिनिस्टार बिबानखौ मोनसै आरो फारसेथिंजाय जोंहा रबिराम सारा सिटिं माने EM का BTC हालामनि बा बिटिआर हालामनि। दा जोंहा बिराद गोग्गाथाव जोंनि दतमा हिसाबै जों बिराद गोग्गाथाव जागोन आरोना। होमबा सानै व्यक्ति सासेया BTC हालामनि आरो सासेया जाहैबाय आसाम केबिनेटनि आसाम हादोरनि। दा बे हिसाबै जोङो दिनैनि समाव जों नायोब्ला राजु कुमार नार्जारि सारखौ जोङो देरहाहोनायाव खुनु जेबो मिस्टेक जानाय नङा होननानै आं सानो। रबिराम सारा जुदि सिटिं EM नङामोनब्ला जोंनि BTC हालामनि नङामोनब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो बाथ्रा गैयामोन। रबिराम सारखौ देरहालांनायावबो जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैयामोन। दा अलरेडि बेहा मोनसे बिबान दंखायो। दा जोङो बे बिबानखौ सासे मानसिनो डाबल होनाङा आं बेखौसो बुंनो थांगासिनो दं बारे बेखौनो जावलेबाय थाबाय आङो। जेखि जाया जोङो राजु कुमार नार्जारि सारखौ जोङो जेरैखि जाया जोङो दतमानि रायजो राजाफ्रा एसे थान्दा गोसोजों साननानै जुदि देरहाहरनो हायोब्ला जोंनि दतमा हिसाबै बा दतमा LAC हिसाबै जोङो बिराद मोनसे मोजां परिबेसखौ जों मोननो हाहैगोन आरोना। एकदमबारे बिराद मोजां माने सना रायजो जागोन आरोना। दतमाया सना रायजोसो होननांगोन जोङो। सना रायजोथ' होनला बेखौ सना मा होनो जोंनि MLA बर'नि मा होनोथाय कनस्टिटिउन्सिखौ जेखिया होनबाय आरोना बियाब ना मा होनो आं बे